रायजो राजाफोरनि थाखाय बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों। मानोना जोंहा रन्जन दैमारि नाब्ला सारा 20 दिननि थाखाय सुटि मोनदों न'आव फैनो थाखाय आरो बिनिनो मोननैसो भिजुएल नोंथांमोननि सेराव लानानै फैदों। बिनि आन्दोआव मा गुमुर दं बिनि सायाव जोङो उननि भिडिअ सावरायगोन। नोंथांमोना नैबे भिजुएलखौ सिगां नायनानै लाग्रोदो। बिथिं हायदो। आंनि सुलास दे बारा 저기에 담아도 네. 우리가 그러면 마시는 One, two, three. 네.